वर्ल्ड कुंफु चेम्पियनशिपआव सिलभारनि मेडेल देरहानो हानाय कमल कुमार बर'खौ गाजा गोमजायै बरायदों। वर्ल्ड कुंफु चेम्पियनशिपआव सिलभारनि मेडेल देरहानो हानाय कमल कुमार बर'खौ बाक्सा डिस्ट्रिक्ट उसु एसोसिएशनजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरा गाजा गोमजायै बरायदों। मख'नो गोनांदि चाइनायाव खुंजालांनाय 10 वर्ल्ड कुंफु चेम्पियनशिप 2025 आव कमल कुमार बर'आ सिलभारनि मेडेल देरहासार जानो हानानै ओनसोलनाङैनो गोग्गानाय लाबोनो हादों आरो बे 10 वर्ल्ड कुंफु चेम्पियनशिप 2025 गेलेनाय बादायलायनायाव सिलभारनि मेडेल देरहासार जानो हानाय गेलेगिरि कमल कुमार बर'खौ गावनि बाथौफुरि गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे बाक्सा डिस्ट्रिक्ट उसु एसोसिएशननि दैदेनगिरि आरो गेलेगिरिफोरा बिबारमाला गानहोनानै खाम सिफुं बेमपार्टि लानानै गाजा गोमजायै बरायनायखौ नुनो मोन्दों। बरायनायनि उनाव गामिनि रायजो राजाफोरा बिथांनि देरहानायाव गावसोरनि गोजोननायखौ फोरमायो आरो कमल कुमार बर'खौ फैबाय थानाय समाव आरोबाव देरहासार जाबावनो हायो आरो ओनसोलजों लोगोसे हादोरनि मुं खालामनो हाबावो बेखौ मिजिंथिदों। लोगोसेनो बाक्सा डिस्ट्रिक्ट उसु एसोसिएशननि आफादगिरि रैमोन बसुमतारी आरो फोरोंगिरि दानसोरां दैमारियाबो बिथांनि देरहासार जाबोनो हानायनि थाखाय बिथांखौ साबायखर बावदों। लोगोसे बिथांमोना फैबाय थानाय समाव आरोबाव कमल कुमार बर'आ नेशनेल इन्टारनेशनेल गेलेनायफोराव देरहासार जाबावनो हायो बेखौ मिजिंथिदों। गिबियावनो आं दिनै बे जोंनि गामियाव फैनानै जोंथिं माबा रादाब लाफैनायनि थाखाय गिबियावनो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। कमल कुमार बर'आ जोंनि बाथौफुरि गामिनि बाक्सा जिल्ला मुसलपुर बेन्दोंनि बाथौफुरि गामिनि सासे उसु गेलेगिरि। बिथाङा थांनाय 14 अक्ट'बरनिफ्राय 22 अक्ट'बरसिम जानाय चाइनायाव वर्ल्ड चेम्पियन उसु चेम्पियनशिपआव नैथि बान्था मोननानै फैदों। बे बादायलायनायाव गासै आं मोनथिनायाव 52था हादोरा गेलेहैदोंमोन। बेनि गेजेराव बिथाङा नैथि बान्था मोननानै दिनै हादोरनि भारत हादरनि आरो लोगोसे जोंनि बाक्सानि आरो बिटिसिनि गोग्गानाय लाबोनो हादों। बिनि थाखाय बिथांनिसिम साबायखर। बिथाङा जाहैबाय बाथौफुरि गामिनि मुस्रि थने बर' आरो मुस्रिमा नमिता बर'नि नैथि फिसाज्ला। आं बेखौ फिसौला जायो। बिथाङा बेखौ गेलेनानै देरहाबोनायाव जों जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांनि न'खरनि थासारिया जोबोद मोजां नङा। बिथांनि न'खरा ओरैबायदि खस्थ'यै सोलियो। बिथांनि बिफाया सासे रिक्सा सालायनानै जायो। बेजोंनो बिथाङा फिसाज्लानि बे लुबैनाय हास्थायनायखौ जाफुंहोनो हादों। सरकारखौ जोङो बेखौनो खावलायनो सानोदि बिटिसि सरकार बा आसाम सरकारा बिथांखौ जाहाथे एसे अनसुंथाइ होनानै बिथांनि न'खरखौ एसे जौगाखांनाय लाबोनो हायो बेखौ जों गामिनि आइ आफा रायजो राजानि जानानै सरकारनिसिम जों खावलायनाय थाबाय। आरो बेनिख्रुइ आरो जौगासिन गेलेनायखौ देरहाबावथों होननानै जों सानदों। बिथाङा जाहाथे अलिम्पिक बा एसियान्स गेम बा इन्टारनेशनेल बिदिनो गेमाव गेलेबावनानै देरहायोब्ला जों देरहानायखौ जों हास्थायदों। गोजोननाय थाबाय। बिथां जोंनि बाक्सा जिल्लानिफ्राय कमल कुमार बर'आ चाइनायाव खुंजानाय चाइनानि इमेसन सोहोराव खुंजानाय बे 10थि वर्ल्ड कुंफु चेम्पियनशिप 25 बेवहाय जोंनि इण्डियानि जानानै बिथाङा बाहागो लाहैदोंमोन। ओमफ्राय बेवहाय बाहागो लानानै बिथाङा रुपानि मेडेल देरहानो हादों। दा गिबियाव आङो बिथां कमल कुमार बर' फंबायनिसिम मेडेल लाबोना होफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावग्रोबाय। दा मिजिंथियो बिथाङा इयुननि समावबो बेफोरबायदि नेशनेल इन्टारनेशनेल खेला गेलेनानै गावनि मुंखौ रोशन खालामनायजों लोगोसे जोंनि बाक्सा जिल्ला जोंनि बिटिआर
स्टेट लोगोसे कान्ट्रिनि मुंखौ लाखिनो हागोन आरो आं बिथांनि जि खेला गेलेनाय बेजों सोमोन्दो थानाय गासैबो जोंनि कोच जोंनि इन्सट्राक्टर आरो जोंनि मावथिफारिया बिथांमोनखौ बे एसोसिएशननि जानानै जाहाथे बिथां फंबायनो माखासे मानि खाबु होनायाव बयबो हेफाजाब होलायो आं बेखिनिखौ बुङो आच्छा दा जोङो गौतम हिसाबै सिगांनिफ्राय दङब्लाबो जों गोदानै बोसोरनै गोदानै दाफुंजानाय मोनसे आफाद आङो आफादगिरि हिसाबै सायख'जादों दा बे बोसोरनैसोआव जोङो गौतम हिसाबै जेरैबायदि फरायसाफोरनि थाखाय सोलोंसाफोरनि थाखाय सुबिदा होनांगौमोन जों बेखिनिखौ सिखार जानांगोन सिमान जानांगोन जों बेबायदि होनो हायाखै दा बेवहाय जोंनि सरकारनि माखासे अनसुंथाइ नांगोन जोंनि रायजो राजा जायफोरा माने स्पर्ट्सखौ मोजां मोनग्रा सुबुं बिथांमोना जोंनि सोलोंसाफोरनो जे माबा मोनसे अनसुंथाइ होनायनि गेजेरजों बोसोन होनायनि गेजेरजों माखासे साहस होनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि इयुन जोलै कमल बायदि माखासे बेबायदि रोंसार माने गोरों गोरा प्लेयार ओंखारनो हायो बेखौ आङो रायजो राजाफोरनिसिमबो खावलायो जाहाथे इयुननि समाव माखासे गथ'फोरखौ ओरैनो थाहोआलासे स्पर्ट्सनि बिथिङाव फरायनायखौ जेरै गोसो होयो स्पर्ट्सनि बिथिङावबो गोसो होलायनो आं खावलायो खुलुमनो हाबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि रादाबखौ बरायनाय थाग्रोबाय आच्छा नंगौ दा जोंहा मिस्टार कमल कुमार बर'आ जे जा चाइनायाव खुंजानाय जे चेम्पियनशिप इन्टारनेसनेलाव जेखिनि जोङो दा मेडेल मोनबोनो हादों बेखौ आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे जों बेखौ फोरोंनायाव निस्सय कच हिसाबै जोंहा सानै दङ सासे जाबाय टिंकु चन्द्र ब्रह्म सार बिथाङा बेखौ मेनलि रल लायो फोरोङो मा होनो बेखौ जोंहा इभेन्टआ मोननै दङ उसुआव जेरै सान्दा आरो तावलु थिग बेबायदिनो आङो सान्दाखौ नायो आरो लोगोसे सम सम टाइम मोनबा तावलुआव एसे माबायो आरो बिदिनो जोङो खस्थ'नि गेजेरजों फोरोंनानै बा गोजौ लेभेलसिम दैथायहरदों आरो फैबाय थानाय समफोराव जोङो बिदिनो दिनै जेरै फार्स्ट टाइम जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय इन्टारनेसनेल प्लेयार जों बहननो हादों आरो लोगोसे फैबाय थानाय समाव जों बिब्दिनो इन्टारनेसनेलनिफ्राय आरो साबसिन एशियान गेम्स बा वर्ल्ड गेम्स चेम्पियनशिपफोराव जाहाथे जों बाहागो लानो हायो बिनि थाखाय जों खस्थ' खालामगोन नाजागोन आरो जोंनि मा होनो बिटिसिआव बाक्सायाव जोङो जिमान हायो जोंनि प्लेयारफोरखौ जोङो आवगायलांनो थाखाय जिखिनि ट्रेनिं जों बे ट्रेनिंखौ जोङो बिनिसाय साबसिन होनानै जाहाथे जोङो आरोसिन मोजां मेडेलखौ लाबोनो हायो बेथ' मोजाङानो बे कुइसना मानो होनबा जोंहा जोंनि लाइमोनफोरा इउथ्सफोरा दा जोङो नुनो मोन्दों खेला दुला बा फरायनाय थिनायाव एसे खम आरो बेरायनाय गिदिंनायाव जों बांसिन नुनो मोन्दों दा बेनिखायनो आङो जोंनि इउथ्सफोरखौ आङो फोरमायनो सानदों जाहाथे टाइमखौ समखौ ओरैनो थांहोआलासिनो गावनि केरियार दानायाव स्पर्ट्सआव फैनांगौ स्पर्ट्सखौ गावनि केरियार खालामना लानो हायो स्पर्ट्सजों आरो लोगोसे फरायनायाव गोसो होनांगौ मेनलि फरायनाय सेकेन्ड टाइम स्पर्ट्सखौ लांफानांगौ मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरकारि साख्रि कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं बेनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन
बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुराद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बर'मायाव रुरेल इन्स्टिटिउट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं इडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।